मा नाम नोंसिना? मा नाम? गुड मर्निं सारमोन। दायो जादों टाइमा फुंनि 7:30। थ' सारमोन दिनै न'आव फारसे थांसै। डिमाकुसियावहाय दंफैयोमोन नालाय। आसा खालामो डिमाकुसिनि सारमोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामनानै लादो। नै जोंना BMW नैबेजोंनो बेरायदोंमोन आरोना। नैबेनो BMW पामसार जाबाय नै। पामसार जानानै दं दा। गुमैया सिखाराखैनो, मिथियाखैनो इयो पामसार जादों नामा। इयो BMW जोंना इजोंनो बेरायबाय। आरो बेवहाय नोंथांमोना नुनो हागोन नै द्राम दङ, बेयो जाहैबाय दै लायग्रा। एकदम माने दैया ओरैबायदि साफा माने क्लिन आरोना, आइरन गैया। नैबियो नैबेबो गंसे। नै बिथिंहाय दङ जोंहा डिमाकुसिनि साहा बागान। नायनो हागोन नै सारमोन। मोनसे गानाथ' ओरैबायदि फेमासमोन नालाय बैसागुआवहाय डिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय। नायनो हागोन नै साहा बागानखौहाय। बयनिबो न'खराव नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि बागान। आंथ' फ्राय जि जायगायाव आङो दायो दङ, दायो आङो जि जायगायाव दङ बेवहाय माने बयनिबो न'खराव नुनो मोनदों आङो बेफोरबायदि माने साहा बागान। बेनिखायनो माने जोबोद फेमास आरोना नैबे गाना। साहा बागानजों लोगोसे नै गय दंफां। थ' सारमोन दिनैहाय न'आव थांनोसै। आसा खालामो नोंथां मोनजों बेफोरबायदिनो भिडिअ सेयार खालामलायबाय थागोन होननानै। दायो आङो नोंथांमोना देखायनो र' नैबेखौ मा दाउ होनो नोंथांमोना सारमोना खिथाहरबानो जाबाय कमेन्टआव। नैयो मा दाउ इयो सारमोन कमेन्टआव खिथाहरलाय। दाउ एंखोर होनो नामा बेखौ? मानै दं। ओरै फै। मा नाम नोंसिना? मा नाम? ओरै फै। नै BMW बेजोंनो बे BMW जोंनो मैयाबो सानसे बेरायबाय, दाख्लैबो बेरायबाय आरोना सारमोन। नैबेयो दै लायग्रा द्राम। नैबे जाहैबाय गुमैलानि न'। बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला, ससेल'थारसै। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो फेसबुकाव नायदोंबा फेसबुकखौबो फल' खालामनानै लादो। सारमोन दिनै न' फारसे थांनोसै। दायो आङो ओंखारबाय बिनिफ्राय थांनो नैबे गुमैमोननिफ्राय। आं दायो डिमाकुसि थांसिगोन। डिमाकुसिनिफ्राय आङो टंला थांसिगोन आरो ट्रेना खैथायावथाय। जिखुनु जाया जोंनियावहाय 10:30 मोनहैनाय दं गंसे, ओमफ्राय 8:30 मोनहैनाय दं। बबे मोनसेखौ मोनो थांनोसै। थांनानै माखौ मोनो बेजोंनो थांनोसै आरोना। बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला। डिमाकुसियाव फैनानै जोबोद मोजां मोनबाय, मोजां नांबाय। ओमफ्राय भुटान थांनो नाजादोंमोन, नैबे खेनसेयाव जादिया, अखाबो बिराद हाबाय थादों नालाय। नेक्स्ट बारावहाय थांनोसै। नेक्स्ट बारावहाय देखायनोसै नोंथांमोननो भुटानाव थांनानै बायदिसिना सिनारिफोर नोंथांमोनजों मोजाङै भिउ लानानै फैनोसैलाय। नोंथांमोनजों सेयार खालामलायगोन, देखायलायबाय थागोन। नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय, जेब्लायबो अनसायलांबाय थाब्लानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। थाबैनो लोगो मोनफिनगोन मोजां भिडिअ कन्टेन्ट एबा ब्लग भिडिअफोरजों। बिदिब्ला बाय बाय डिमाकुसि।